IPFT नो सुबायनानै बागै दिनै अमहायनो त्रिपुरा राज्योआव कायसा बदल BJP सेम CPM नि चरित्र CPM नि कैरेक्टर हाइखलायनो दिनै IPFT नो बाहायते सुबायनानै कारण बोसोरखांगो एडिसि इलेक्शन चंबारि फाइ दङ बरक साइमानो आबनि बागै IPFT नि आदं रक्नो बाहायखै ताताल मामलाव खिखलायै बरनो एरेस्ट खायै बनो कमजोर खलायमान अ राजनीति चलै दङ त्रिपुरा राज्य या जों दिनै सानानै नायो जे अमहाय नंनि जे वानसुक मुं आबो कोनो दिन नरक सक्सेस संलाक कारण नरक नुखना CPM नि आमालो जों IPFT लगातार 11 दिन लामा कासोय आंदोलन खालायका सभा खालायका हजार हजार मिथ्या मामला खालायका IPFT नि ताबो हजार हजार केस पेंडिंग चलै दङ आमबाय IPFT रो किरिवाने हिनि जरो जदि बरक वानसुक कांकाय आबो बंनि भुलुंनाय दिनै जों नुगो तिप्रासानि लामाव बुसुंगो आसायजाक जोंनि BJP नि गोबांमा नेता रक दङ जोंनि बरंगोनां दारेबती संग्राव दा बिद्युत संग्राव बरक तिप्रासानोब्ले नों तिप्रासानो हंखाय तिप्रासानि सानमुं न तिप्रासानि हामक्रायनि बागै जुदि वानसुक कांकाय तामनि बागै नरक तिनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बिरुद्धे खायसा कक्रै ठीक আছে कासयमाया आबो आलादा ব্যাপার पि IPFT सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बागै 2016 नि सिमि आन्दोलन खालायफाय दङ नरक खायसा कक सारा गया दिनै माधबबारियाव गुलि ककदाखा खायसा कक सारा गया जों IPFT सरकाराव जु सरकार दंथुतै जों विधानसभा बिसिंबो माधबबारियाव ककदमनि ककनो जों सराय सरायकै सावै दङ बनकारिबो गोबां मानसिनि तिप्रासारकनि तामहिनायनि रोमान स्क्रिप्ट नि कक रगनो बसं विधानसभा बिसिं सावै दङ ड्रिंग रगनो सालसा छुटि रेदनि कक सावै दङ पिया BJP नि इंथुं CPM नि इंथुं कुनु MLA कुनु मन्त्री थाइसा कक साया तिप्रासार थांगारनि बागै चिनि बरक रगनो ताबु बुसु कांगो एडिसि इलेक्शन फाइ तमनि बागै चिनि बरक रग किसा ग्रै बरक रग गरीब अंशनि बरक रग आबनि बागै वाक टक पुन नग रिनाय हिनिया गोबां बरक न लुप फुनुगै दिनै BJP ओ जइन खालाय दङ पिया बरक जों बाय कक सावै दङ जों BJP ओ थांपानो कुनु दिन चिन बखा BJP इंगै मान्या कारण BJP कुनु दिन तिप्रासा हामक्रायनाय हिनि बरक जों फन खाय सावै दङ ठीक न किसिसा जागाव कि बंनि मन्त्री रक दङ हिनै बरनो रां पैसा किसा चुबामानो कयदिन जे दिन एडिसि इलेक्शन पाइ थाङोनो आबन परत बरनो लाथिरि रि रहरना आफ्रो नों तामु खलायनाय फियाबाचिनि IPFT नि नाहार मुं तिप्रालेनसे तिप्रासानि पाइथाक हामनानि abangka di Pralen. Mi tamam lagi IPFT dor করে না mi tamam lagi IPFT বই করে না IPFT লং লেট mi tamam লগে IPFT কে দমন করা যাবে না mi tamam লগে IPFT কে রুকা যাবে না তিনি স্ট্রাইক হেমেনি মেইন কারণ হবনো যে সারা ত্রিপুরা গোনাङैनो थांनाय 25 बोसोरनि CPM जे पलिसि तुय IPFT नो दमन खायना नेमेनि अ पलिसि नो दाबो BJP ओ नाना नाय दङ बा नावै दंखा थांनाय 25 बोसोरनि CPM सरकार बंनि पाइथाक जराव IPFT नो प्र गोबांमा ताताल केस र खायै तिनि गर्मी रंने एगेन्स्ट केस खायगा अब दाबो गोबांमा पेन्डिङ दङ गोबांमा PS गोबांमा कोर्ट अबनि बागै अ पलिसि नो दाबो BJP सरकार नावै दङ अबनि बागै जों इनि ओ स्ट्राइक खायै अबन सानामो जों जे आपति मिथ्या मामला रक खायै IPFT नि जबनो थांमांला ते जों नुकजाखा जे ओ जागाव बंनि पार्टी बिस बखुक जाखा सक जाखा ने बर कक्सिल जाखा किन्तु अब बंनि केसे प्रिप्लेन केसा बरंनि इश्यूज नाम जागाव कारण अ जागा जस्ट जों नुखा जे पार्टी बिस सिनि गाना दंफानो बरं अ जागा बरंनो सामुंखायले दङ बरंनो अब जतनो प्रिप्लेन वाइज बंनि पार्टी बिस बरंनो बखका बरंनो अ जागा हरिलायका एरप्रे फायर सर्भिस नो कल खायका एरप्रे चिनि जारा नगद दंजाक बा जारा एक्टिभ वर्कर बंनि पुरे चिनि केस खायका अ केस खायै बरं सागानो फैते जे दारा थेबा खांगे चिनि बरक रमजा खांगे बेलमा यांगने आपि सेक्सन थेबाना बायद खायका अबनि बागै जों आपति
আপনি বরং সামুং ন जों सेलेंमानि फुनुगो बुसकां दिनाव जुदि आपनि जेबो घटना जुदि खांके आईपीएफटी थागै दंब्ला आईपीएफटी अबनि जवाब रिनाय बुसकांनि 10-11 जोंनि पार्टीनि सर्वोच्च जे कमिटि एमसीजी मेम्बार अफ सेन्ट्रेल कमिटिनि मिटिं दङ 2 दिननि अ 2 दिनाव जों थि खायजांनाय जे बुसकां दिनाव जुदि उभयके जुदि याप्रि रमजाक दंखांके जों तेबो कतर आन्दोलन खाय बंनि जे चक्रान्तरनो जों रुखिनाय जे रमजांनाय त फिउक जाखादा ना रमजांनाय ताबो फिउक जायाखौ कारण अब नन अवेलेबल सेक्सन बन रमजाखा अब बनो साना नायो ओ जगा बरक इलिगेली हर 3:10 थाङै बन रमखा अब एरेस्ट नि जे प्रोसिजर अब अनेक किछु अज भाइलेट दंखा दिनै अ जगा बन इंटरगेशन रिपोर्ट जदिबो कोर्ट रग अब त जेहेतु इन्वेस्टिगेशन चलित दं अब इन्वेस्टिगेशन स्टेज पुलिस रंनि इन्वेस्टिगेशन बेपाराव हयतो सानानि कक करे हाइपनो ओ जगा जों नुजाखा जे कायसा पुलिस ओ जगा प्रेसार उंगै सामुमा खायके अबनो जों नुजाखा जे केसो जस्ट सिम्पली चिकन कैसे दारा रक फाइना दंमोन अ जगा उनाव बरक नन अवेलेबल सेक्सन थेबाबाय जे कर्मी रक तिनि थुमुलुं डिभिजन तुइदुल दङ बंनि उपरे मिथ्या मामला खायके अ मिथ्या मामला खायै जों उबनो साना नायनाय जे आपति खायै जों बुथाग्रि मांगला आबना कारेते को एक्जाम बो रमजांनाय जों खाना का बता को बैदा रमनानि रमियाबो जतन पुलिसनि बेपार तामके बरक एफआईआर नेम को इगनरिका अ जगा अबनो ग्लोबते बरक दङ नै बरक चिनि जे एफआईआर रगो जों नुखा किन्तु पुलिस जदि जे इनोसेंट दङ चिनि पार्टीनि इनोसेंट वार्कारनो जदि रमखांके बुसकां दिना आईपीएफटी सिंसिंगे दंला अबनो जों चिनि ओ तिनि बन्धन बिजिं साख्लायनो मोनजो तिनि सुइदि बन्द खायजा स्ट्राइक खायजा का तिनि तो बसखां सालबदे खायजाने त बाहाबे केरो मिटिं ना अब ताबो जों साख्लायनो न कोनो परिस्थिति गैया जों नायनाय खाना जेहेतु बनो पुरति सानाय एरपरे खाना चिनि खाना बाय 10 बा 11 तारिख चिनि पार्टीनि सर्वोच्च कमिटिनि कायसे मिटिं दङ अ मिटिंगो न थिगनाय जे बुसकांने चिनि पलिसि र बुटिंनाय बा चिनि कर्मपन्था बुटिंनाय बा चिनि आन्दोलन बुटिंनाय आईपीएफटी लॉन्ग लिव आईपीएफटी लॉन्ग लिव तमन लखै आईपीएफटी तमन खाय मंगलक आईपीएफ तमन लखै आईपीएफटी पाइले मंगलक आईपीएफटी लॉन्ग लिव नै 24 घन्टा बन्द जों सक्सेस खालायनाय दावरमागि दाक्ति माफि हकनाय दाक्ति माफि हकनाय I never